जेला नों मेथाइ जानायाव न' खाथिनि गथ' फैयो। मोनजासिगोनलै दिनै जानांसिगोनलाय। ओइ मा ओइब्रा एसे सनमान लानो रायलायनांगौ। आदै आंखौ बोरै सानखो नामा? आदा होनब्रा आदा। आदा मा बे चिप्स नामा? बेयो बे चिप्स नङा, बे जुथासो, आं गाननोसो लाबोदों। थगायोसो, चिप्सखासो बे, आं मिन्थिखायो चिप्सखाथार। मिन्थिखायोबा मानोथो सोंबावनांगौब्रा। आंना बेखौ बिराद बुरजा जानो हाखायो। दे मोजां। आंना बेखौ जाबाबो जेबो आलौखाया, बिराद बुरजा जाबाबो आलौखाया आंनाव। आलुआ आंनावसो एसे आलौओ। आं बिदिखौ बिराद गोथाव मोनो। गोथाव मोनो? गोथाव मोनोबाथ' मोजां, आंबो गोथाव मोनो। आंनोबो एसे हरदोना, एसेल' जागोन आं। नोंना माथो गेस जादोंनो? नोंथ' मोनजानाय नङा। आंनाव गेस जायाखै, आंना खर'सो जादोंमोन मबाइल नायनानै। होनो हानाय नङा बाबु, बिदि नङा। एसेल' प्लिज, एसेल'। होनो हाथारनाय नङा बाबु, बिदि नङा। एसेल' हरदो, एसेल' जागोन, एसेल'। दे न' मोनसेल' जा खिन्थु। आं जानोसै। थेंक इउ न'। गैला बोरै ओमफ्राय मानो जाजोबखो? जायालै बिसोर होनबाथाय।